दा आदैया आंनि फुल भिडिअखौ नायनोब्ला फेसबुक पेजाव नुनाय नङा, बै आंनि इउटुब चेनेलाव थांनानै नायनांगोन आरो इउटुबखौ साबस्क्राइब खालामना होबोबानो जाबाय नायोब्ला। आंथ' फेसबुकाव बारा बिदि भिडिअ हगारफेरा, बांसिनानो फेसबुकाव आंना भिडिअ हगारोब्लाबो इउटुबाव सिगां फैग्रोयो, इउटुबनिफ्रायसो फेसबुकाव थाङो साननै बा सानसेनि उनावसो। बेनिखायनो आंनि इउटुबनि लिंकखौ नोंनि नैबे फेसबुक पेजनि जा सर्ट भिडिअ क्लिप होयो बेयावनो आं होनानै होखागोन। नोंथाङा थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय आदैया। बिदिब्ला थौदो नायलांबाय थादो नोङो साबस्क्राइब खालामनानै। खुलुमबाय। आंनि बे कपि वाइटि 143 इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो दा आं भिडिअ बानायनो नागिरनाया जाहैदों, आंनि भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाहैदों, थारमाने आंबो हordwनिखा, माने जोंनि हordwआव सासे इउटुबार दं आरोखि। बे इउटुबार नामा आंथ' बिनि इउटुब चेनेलखौ नुफेराखै, खिन्थु फेसबुक पेज दङ, बेयाव बियो लाइभ फैबाय थायो, बायदिसिना पलिटिक्सनि बाथ्रा बुङो, गिदिर गिदिर मानसिखौबो जावो एखमबा ओमफ्राय बिब्दिनो गावबो बुजायो। थेवबो बे गिनो रोङा आरोखि, बुजाबाय थायोबाबो गावनि बुंनांगौखौ गावनि मावनांगौखौ गाव मावबाय थायो, गाव जेखौ सानो बेखौ बुङो। दा आंनि बुंनांगौआ बेसो, थारमाने बे आदैहा फिसाजो दंना गैया? फिसाजो दंबा एसे लाइन खालामना हो आदै। बड़ा हरामी हो बेटा। सिंगेलै बेसे थाबाय थाबावनोब्रा, उफाय गैया, दावहा जानोसै नै। गिलु-बालु गिदिर माबा मिसाइल गोग्लैदों। नोंखौ सानदोंबा आं दा स्क्रिनाव होनानै होगोन, दा नायबानो जाबाय नों माबायदि मिसाइला। बे मिसाइला जुदि खेबसेनो गोग्लैफैयोबा आंनि सिमाङा मामोन, आं मा सिमां लाना उजियामोन, बे सिमांखौ खेबसेनो बावगारजोबखागोन माथो। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। ना आदैनि मुङानो जाहैबाय नेरसोन औवारि। बे बिथाङा एखमबा बिराद इन्टारेस्टिं भिडिअ खालामो। इन्टारेस्टिं भिडिअ खालामनायनि गेजेरजोंनो गावबो एसे मा होनो बिदिखौ माबा मोनो आरोखि, बिदिखौ मा होनगोन, दुब्ला बुनाय बायदि, एसे दुब्ला बुनाय बायदि बुजायो आरोखि। बे गावनि सायावसो बुजानाय बुजायिया। आदै, नों गावखौनो बोराय होनजानो लाजियो, खिन्थु नोंनाव फिसाजो दंना गैया? जुदि फिसाला गैयाबा नों सेंग्रायानो जागोन आरोखि। जुदि फिसालाफोर दंबा नोंखौ बोराय लिस्टआवनो खोख्लैबाय आङो। नों जुदि फिसाजोफोर दङबा नोङो बोराय लिस्टआव थागोन, जुदि फिसालाफोर गैयाबा नोङो सेंग्रायावनो थागोन आरोखि। मोनसे भिडिअआव नुदोंमोन आं नोंनियाव गावखौ बोराय बुंजानो बानाय, थेवबो दिनै आं बोराय बुंबाय नोंखौ आदै। नेभार। आदै हिसाबैबोथ' बोरायानो जाहैखाबाय, फिसाजोबा फिसाला गोनां। थेवबो फिसाजोफोर दंबा एसे लाइन मारि जागोन आदै। आंबो बारा गाज्रि नङा नालाय महरा। दा बेखिनियानो भिडिअआ। आदै, दा जोबथारनायाव आं बेखौनो बुंबावनो नागिरदों, नों गाज्रि दा मोनसै आरोखि। आंनि एसे बे इन्टारेस्टिं कमेडि भिडिअ खालामनायाव एसे जावनायबो जाबाय, आरो बिनो फिसाजोफोर दंबा हरमारबानो जाबाय, जेबो नङा, बेबायदिया जाखायो। आदै, गाज्रि दा मोनसै आंखौ। दा आंनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथाङा एसे अनोब्ला आंनि इउटुब चेनेलखौ प्रमट खालामनानै हो, नङाब्ला फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो, शेयार खालामनानै हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। बेनोसै आरोखि आदै भिडिअआ। बाय।